खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 नि गुबुन मोनसे भिडिअ'आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो रहस्य थानाय खायसे खोथा बाथ्राफोरखौ मोनथिनो लुबैयोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फैदो बिदिब्ला भिडिअ'नि बागै सावरायनि। गोबां पण्डितफोरनि बुंनाय बायदिब्ला बै मोनस्नि जायगायाव सबाय बिमा थायोब्ला जोबोर भाग्यशाली होनना बुंनाय जायो। जेब्ला खायसे आइजोफोरनि बै थावनियाव सबाय बिमा दं अब्ला बैबायदि आइजोनि फिसाया जोबोर धोनि जानो हायो होनना बुंनाय जायो। बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौबो मिथिनो हानाय जागोन दि आइजोफोरनि बबे जायगायाव सबाय बिमा थायोब्ला हौवासा गथ'नि बिमा जानो हायो आरो माबादि आइजोनि गुना नखर संसाराव भाग्यशाली, बैफोरनि आबुं गियाननि थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे गोथार गोसोजों कमेन्ट बक्सआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। पण्डितफोरा एक्सप्लेन खालामनाय बायदिब्ला गासै सुबुंनि मोदोमाव जायखि जाया मोनसे नङा मोनसे सबाय बिमाखौ नुनो मोननाय जायो। बेबादिनो खायसे सुबुंनि मोखाङाव थानाय सबाय बिमाया बै आइजोखौ समायना नुखांहोनाय जायो। नाथाय नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै थामहिनबा बैफोर सबाय बिमानि सोमोन्दै आन्दाज खालामफ्लांनाय जाया जानो हागौ। सामुद्रिक शास्त्रनि बायदिब्ला सुबुंनि मोदोमाव थानाय सबाय बिमाया गोबां खोथा फोरमायथिनाय जायोनो। खायसे सबाय बिमाया भाग्यशाली खालामना होनाय जायो, नाथाय खायसेया गाज्रि ओंथि फोरमायथिनाय जायोनो। नोंथांमोना दिनै मोनथिनो हागोन सुबुंनि मोदोमाव बबे जायगायाव सबाय बिमा थानाया मोजां आरो गाज्रि। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, अन्नानै भिडिअ'खौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। मानो होनोब्ला बेबायदि भिडिअ लाबोनो थाखाय गोबां रिसार्च खालामनायजों खस्थ' आरो गोबां सम बाहायनो गोनां जायो। भिडिअ'खौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनायाव नोंथांमोननि जेबो खहा जानाय जाया। बेखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनायजों लोगोसे लाइक आरो साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। सेथियाव, जाय सुबुंनि उदैयाव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंखौ जोबोर जासुलि आखुनि जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला सबाय बिमाया आमायथुनि आगसिथिंजाय थायो अब्ला बेबायदि सुबुङा सावस्रि बिथिङाव एसे लोरबां जानोबो हागौ होनना बुंनाय जायो। जायनि आमायथुनि सिङाव सबाय बिमा थायो बेबादि सुबुङा इयुनियाव प्रब्लेम नुजानोबो गोनां जानो हागौ। जेब्ला आइजोफोरनि उथुमाय एबा उथुमायनि नांजाबनाय खाथियाव सबाय बिमाया थायो अब्ला बेखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेबायदि आइजोआ गोबां धोन सम्पति मोननो हानाय जायोनो। बेनिनो उथुमायनि गोजौआव थानाय सबाय बिमाखौ मोजां होनना बुंनाय जाया। नैथियाव, खावलायाव सबाय बिमा थानाय। लोगोफोर, जेब्ला खायसे सुबुंनि खावलायाव सबाय बिमा दं बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेबायदि सुबुङा खाफाल गोनां जानाय जायोनो। बेजों लोगोसे बेबायदि सुबुंनि आर्थिक स्थितिया जोबोर गोरा जायोनो। बेजों लोगोसे बेबायदि सुबुङा गावनि लाइफ पार्टनारजों मोजाङै दिन बारलांहोनो हानाय जायोनो। बेनिनो जेब्ला आगसिथिं खावलायाव सबाय बिमा थागोन बेबायदि सुबुंखौ जोबोर फैसा खरस खालामनो मोजां मोनग्रा आखुनि जायो होनना बुंनाय जायो। थामथियाव, खाफालाव सबाय बिमा थानाय। सामुद्रिक शास्त्रनि बायदियै खाफालनि राइट साइडआव सबाय बिमा थानाया जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। बेबादि सुबुङा धोन दौलतनि बिथिङाव जोबोर गोजौसिम आवगायलांनो हानाय जायोनो आरो बेबायदि सुबुंखौ जोबोर खस्थ' खालामनो हाग्रा होननाबो बुंनाय जायो। जायनि थाखाय बेबादि सुबुङा जोबोर गोजौ फारसे दावगालांनो हानाय जायोनो। जेब्ला खाफालनि आगसिथिं सबाय बिमा थायो अब्ला खायसे गोबां जेंना जेंसिजों बेफोरबायदि सुबुङा जुजिलांनोबो गोनां जायोनो। ब्रैथियाव, बिखानि गेजेराव सबाय बिमा थानाय। जाय सुबुंनि बिखा गेजेराव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंखौ भाग्यनि धोनि होनना बुंनाय जायो। बेबायदि सुबुंनि जिउआव बिमा लक्ष्मीनि अननाया जेब्लायबो नांनानै थानाय जायोनो। बेबादिनो बेबायदि सुबुङा गासै सुखु गोजोनखौ मोननो हानाय जायोनो। बेजों लोगोसे बैबायदि सुबुङा समाजाव गावखौ सिनायथि होनो हानायजों लोगोसे गावसोरनि सिमां मिजिंफोरखौ फुरा खालामनो हानाय जायोनो। बाथियाव, खोमायाव सबाय बिमा थानाय।
लोगोफोर, जेब्ला सोरबा सुबुंनि खोमायाव सबाय बिमा थागोन अब्ला बेखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेबायदि सुबुङा भाग्यशाली जानायजों लोगोसे जेरैबो बिथिङाव निर्णय लानायाव गोख्रों जानो हानाय जायोनो। जेब्ला फारनैबो खोमाथिं सबाय बिमा थायो अब्ला बेबायदि सुबुंखौ जिउआव जोबोर गोजोन खुसि मोननो हानाय जायो होनना बुंनाय जायो। आगसिथिंजायनि खोमायाव थानाय सबाय बिमाया मोजां हाबानि इसाराखौ फोरमायथिनाय जायोनो। दथियाव आखाइ थारखायाव थानाय सबाय बिमा। आसि बिमानि गाहायनि बे बाहागोखौ शुक्र पर्बत होनना बुंनाय जायो। जेब्ला बे जायगायाव सबाय बिमा थागोन अब्ला बेखौ धोननि बेलायाव मोजां होनना बुंनाय जायो। जेब्ला सबाय बिमाया आसि बिमायाव थागोन बेखौ खायसे खामानिफोराव बाथा सोमजिहोनाय जायो होनना बुंनाय जायो। जाय सुबुंनि आस्थाम सोग्रा आसियाव सबाय बिमाया थायो बेबायदि सुबुंखौ माब्लाबाबो धोननि बिबायारि जानो गोनां जाया होनना बुंनाय जायो। जाय सुबुंनि आसि फिसायाव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंखौ खायसे बिथिङाव असान्ति सहायनो गोनां जायो होनना बुंनाय जायो। स्निथियाव बिखुंनि उनथिं सबाय बिमा थानाय। जेब्ला आइजोफोरनि बिखुङाव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुङा रमान्टिक आखुनि जानाय जायोनो। बेबायदि सुबुङा गोबां धोन खामायनो हायो आरो बेजों लोगोसे बिथांमोना जोबोर खरस खालामनो मोजां मोनग्राबो जायोनो। दाइनथियाव गन्थं बिजौआव सबाय बिमा थानाय। जाय सुबुंनि गन्थं बिजौआव सबाय बिमा थागोन बेबायदि सुबुंखौ जोबोर नांलायनो मोजां मोनग्रा आखुनि जायो होनना बुंनाय जायो। बेबायदि सुबुङा एसे खस्थ' खालामनायावनो गोबां लाब खालामनोबो हाग्रा जायोनो। जाय आइजोफोरनि गन्थङाव सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंखौ भाग्यशाली होननाबो बुंनाय जायो। जेब्ला गन्थंनि आगदाथिंजाय सबाय बिमा थायो बेबायदि सुबुंखौ अरायबो निजोम सिरियै थानो मोजां मोनग्रा आखुनि जायो होनना बुंनाय जायो। बेबादिनो ज्योतिष शास्त्रनि बायदिब्ला सासे सुबुंनाव 12था सबाय बिमानिख्रुइ बांसिन अनजिमानि सबाय बिमा थायोब्ला बेखौ मोजां नङा होनना बुंनाय जायो। बेबादिनो सुबुंनि देहायाव थानाय सबाय बिमाफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि ओंथिफोरखौ फोरमायथिनाय जायोनो। बैफोर सबाय बिमाफोरखौ थांनाय जोनोमनि दुखु मोनना थानायनि सिन होननाबो बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि देहायाव थानाय सबाय बिमानि सोमोन्दै एसेब्लाबो मिथिनो हाबाय जानांगौ। नोंथांमोना साननो नाङा जे बे आंनि बुंनाय राव होनना। आं बेखौ गोबां रिसार्च खालामनानै नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों। जुदि नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो इउजफुल मोनदों अब्ला नोंथांनि लोगोफोरनो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ गोसो गोथारै जोबजासिम नायलांजोब्बाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।